ब्लगावहाय जों मा डेभेलपमेन्ट खालामनाय जागोन बेखौ प्राइमारिफोरजों जयै सावरायनानै मोनसे प्लान लानाय जादों। खिन्थु मोनसे खोथाया सैथो, जोंना पस्टआ जाबो खालि दङ। खालि पस्टआव माने सोफुंनायनि जोंहा गोबां राहा लामा दंबावो। बेनि थाखाय टेनसन लानायनि बाथ्रा फैया होननानै आं सानो आरो। प्रटेक्टेड कमिउनिटि हिसाबै बिथांमोना आगोलनिफ्रायनो दंखायोमोन। खिन्थु स्पेसियेलि मोनब्रै जिल्ला बिटिआर आरो जों सदिया जिल्लाखौ होनानै जा प्रटेक्टेड कमिउनिटि हिसाबै गभर्नमेन्ट अफ आसामा दा गोदानै डिक्लारेसन होदों। बेखौ मा थांखिजों आसाम गभर्नमेन्टआ होदों बेखौ जों दाबो मोजाङै मिथिजोबा। एसेम्ब्लिया जोबनायनि उनाव जों बेखौ मोजाङै सावरायलायगोन। खिन्थु बिनि बे थांखिया जोङो सानो बे नङा जे आसाम गभर्नमेन्टआ नेपालिफोरखौ जोंनि बिटिआर प्रटेक्टेड कमिउनिटि होनायनि थाखाय जोंहा माबा मोनसे खहा जागोन बा खहा दा खालामथों बा जोंनि जा थाखानाय बे थाखानायनि मोन्थाइनिफ्राय जोंबो बन्सित जानांगोन बेबो जानाय नङा बा दा जानांथों। बेखिनिखौल' आंनि बेक्तिगत मदनिफ्राय आं बेखौ बुंनाय जादों।